बिसोरो माने 9 मास माने बिसोरो गावनियाव गोरबोआव लानानै जोंखौ माने खस्थ'यै जोनोम होयो। सोरनिबा बिमा बिफाफ्रा जोनोम होनायावनो गोमालाङो, रुंसारि जायो। बियो माने जिउ दान होनानै जोंखौ बे समायना बुहुमखौ नुहोबाय, जोथोन लाबोबाय। बेफोरो माने जोंनि माने साबजाथाव। आरो जोङो जोंनि बे जोङो मोनफ्रोमबो समाव जोङो फिसाफ्रा माने फिसाफोरनि बिमाफोरनि अननायखौ जोङो नेवसिगारो। जोङो जोंखौदि माने बिमाफ्रा उन्दै समनिफ्रायनो जोङो माने जोंनि उन्दैफोरखौ जोङो नायोब्ला नुयोना, बोनो जानाय, बोनो खिनाय, बोनो उन्दुनायनो, बेफोरखौ जोङो बिमाफ्रा जोङो खस्थ' लानानै जोंखौ फेदेरदों, फोलावदों, माने जोंखौ जोथोन लाबोदों, आदोर लाबोदों। बे बिमानि अननायखौ जोङो माजों सुख'फिननो ने? जोङो जेबो राहा गैया माने। जोङो जि जोङो इसोरनियाव भरसा खालामनो हायो, इसोरा निसय बिसोरजों थागोन ना, बिसोरखौ बोर होगोन, बिसोरखौ आशिर्बाद होगोन। जोङो फिसाफ्रा समाव बिमाफोरनि लायानो जोङो बायध'था जायो। बे समावबो माने जोंनि दायखौ जोङो बिसोरजों माबा मोनसे दाय मावबाबो, बिसोरो जोङो बिसोरनि सायाव माबा मोनसे दाय मावबाबो बिसोर गोसोआव लाया, बिसोरो बावगारो। जोंनि दाय मावनाय बिमा बिफा बिमानि सायाव, बिमानि नामा बिफानि एसे लायोबा बियो मोनसे माबा जाहैबाय। बिमा आरो बिफा जोङो बे मोनसेयाव माने जोङो दाय मावो बिसोरनियाव गोबां। जोङो फिसाफ्रा जोङो बिमा बिफानि बायध'था जायो समाव। बे समावब्लाबो जोङो बिमाया जोंनि दायखौ गोसोआव लाबाय थाया, बिसोर बावगारो। बियो खेमानिगिरि जोंनि बिमा बिफाया। जों इसोरजों लोगोसे थाथों। आरो जोङो गोथाङै थानाय समाव जोङो बिमा बिफाखौ जोङो फालन खालामलांबाय थानो हाथों। आङो बांद्राय गोलाव सम लानो सानाखै। आङो आंनि सुंद' बिबुंथि होनाय जादों।